जोबोद निखावरि मा खालामनो खामानिबो मोना रावनिबो मदद मोना बे जुगाव दङ गोबां मानसिफोर दावगाफुनायखौ गाहायाव बोख्लायग्रा मेगन गोसा गैया आंनाव आरजिनाय आंनि रां 200-300 रां गलांजोबो स्ला 1 second 2 second 3 second 4 second 5 second 1 minute 2 minute 3 minute 4 minute 5 minute गलांजोबो टाउन थांबानो स्ला आरजिनायाव गोब्राब सानसे थांनायाव 1 minute 2 minute आवनो स्ला गासैनोबो नोंखौ नांगौ जायो मारि होलाङो नोंखौनो बयबो सिगां नों गैयाब्ला संसाराव जेबो गैया खाना नांना थानाय बायदि होसोलांनो हाया जेबो थांखि money थाखा फैसा बयबो नांगौ थाखा फैसा गावनि गोलोमदैखौ हायाव गारना खामायनांदों थाखा फैसा दुखु खस्थ' सैनांबायदों थाखा फैसानि टेनसन using the good मोजां साननाया मोजां गाज्रि साननाया उरायलाबायदों जाय लोङै सोबै बायदि मोजां साननाया दावगालांगोन गाखोलांगोन गोजौआव गाज्रि साननाया गोजोलांगोन मेगन सागोन नोङो मालाय जौगानायखौ बेफोर जाबाय गावनि माइन्ड मेगन साना जेबो लाब मोना धोनि गोरिबालाय थाखायो थेवबो नाजालांनांगोन फोजौलांनो थांखि गुबुनखौ मेगन साना थाबाय थानो सम गैया दङ दाबो आंनि न'आबो जिलाब जिथाब गिजि फोरलाब फोथाब धोनि नालाय धोनि गैया नालाय गैया थेवबो लाया आङो टेनसन नांगौ आंनो उदैनि आदार आरो फोजौलांनो थांखि बे जुगा नङा मेगन साना थानायनि जुग हान्थिलांदों सिगां लामा मिजिं नागिरनानै